खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायथ' नै अखायानो हागायासै ओरैबायदि अखा फुंनिफ्रायनो ओमफ्राय ओंखामखौबो दिनैहाय जोंहा थाबनो संना जानानै ओमफ्राय मा होनो फन फैलायबाय नायलाय हेल' मबाइलखौ चार्जआवसो होनो हरदो नै जोंहानावसो आकाशा न'आवसो दं खोमा हा ए होमबा अबाव थांदोंबा होमबा बिगुमैनि आखायाव हरफादो मबाइलखौ लानो फैबाय दे बाबुआ मबाइल चार्जजों हरदोंमोन आरोना ओमफ्राय सोंहरदो लोगोआ ओमफ्राय मा होनो दिनै माने जोंहा अखाबो हाबाय दं नालाय ओमफ्राय खनसेनो जाखादों आरोना ओंखामखौबो ओमफ्राय थाबनो जाखानानै बिदिनो मबाइल नायबाय थाबाय आंबो उन्दुनानै नै बिसिनाखौनो गारनो बादों आरोना मानो होनबा नै दासिमहालागिबो अखायानो गाराखै आरोना मोनालायबाय दायो मोनाबिलि जाबाय आरोना ओमफ्राय दायो दा नै बिमाया आंहा माने एकदम टनसिल जागासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो मा होनो गगा मोननाय जागासिनो एसे गुजुगासिनोबो आरोना ओमफ्राय बिनिखायनो बिमाया एसे थाबनो संदों दिनैहाय नै मोनाबिलिनाय लोगो लोगोनो संबाय आरोना ओंखाम ओंख्रि ओमफ्राय मा संखोथाय मिथिया आंहाथ' नै दाबो बिसिनायावनो दंगासिनो आरोना ओमफ्राय बोरैबा नुलायथारबाय नै उन्दुबाय थानानै मानसिखौनो मबाइल नायबाय थाबायना उन्दुनानै र' नायहैनोसै आङो बिमाया मा संदों दिनैहाय मा ओंख्रि संदों दिनैथ' मंगलबारबो नालाय जोंहा निरामिससो जायो नोंथांमोनाथ' मिथिखायो नायहैनोसै आं दाना नै गारनो हायाखै दाबो कम्बलखौनो जि थान्दा खायो ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना ब्लगखौ आं बेसेसिम लालांनो हायो दिनैहाय भिडिअखौ ओमफ्राय नै लोगोफोर जोंहाना बेखिनिया अखा सेरदों नै दरजायाबो सिजोबथारबाय नै इसुंनिया जाना उपाय गैया माथिंजानिफ्राय सेरखोथाय बेखिनियावल' सेरदों नै मा नै अखा सेरजोबदो बेखिनियाव खामसालियाव आरोना नै लोगोफोर आंहा बेखिनियाव भिडिअसो बानायोमोन ओमफ्राय अखा सेरजोबबाय दिनैहाय नै दुन्दिया गांनै दङ ओमफ्राय नै मेथाइ लाल साहा लोंनांगौमोन गारामा सागासिनो आंखौ ओमफ्राय मा होनदों नै थिंनिफ्रायनो सेरदों गोसोम जालायथारबाय कादा अखा सेरनाय खिनिनिया नायलाय नै लोगोफोर अखा सेरजोबबाय जोंहाना बस्ताखौ आरो माबाखौ फाथोनि बस्ताखौसो बनो मोननांगौमोन नै नायलाय इयावबो स' जारलाहाय अखा सेरजोबबाय जोंहानि न'आनो लोगोफोर ओमफ्राय इखौ प्लेटजों हायखांनांगौ नामा मा आं दै दांनो बादोंमोन ओमफ्राय नोंथ' ओंखाम संगासिनो नायलाय नै लोगोफोर अखा सेरजोबबाय जोंहाना नै ओमफ्राय मा होनो नै दाबो सेरगासिनो नायलाय नै फिसानो नै दाबो सेरगासिनो मा जागोन दा ओमफ्राय मा होनो दरजायाबो नै सिजोबबाय आरोना बेखिनिया इसुंनि दरजाया जाना गोदान होआबा जानाय नंखाला मा जागोन दा बेखिनियावल' सेरदों आरोना लोगोफोर नै ओमफ्राय बेनो बिलो जाजोब्बाय ओमफ्राय ओइ फैनानै बैयालागि थांबा बेखौ प्लेटजों हायाबा जानाय नंला बस्ताखौ गांसे लाबावनांगौमोन मा अखा सेरजोबबाय बेखौ प्लेटजों थिखांना होनोसैहाय आं सोरबा गाग्लिनांगौबा सेस गोलैखागोन खामसालियाव सेरनायखायसो ओमफ्राय थाग्रा न'आव ओमफ्राय ओंखाम संग्रायाव सेरनायबा मा जागौमोन ओंखामखौ बोरै संजागौमोन बिदिसो जाबाय होनबा बेखौ ओरै बोना होनोसैहां रावबो गादलिननाय नङा आंनो गादलिनगोन भिडिअ लायै फैबाय थाबा दरजाया गोदान होआबा जाखालायो नै जोंहाना अखा सिनानै अबस्था गैला मा ओंख्रि संदों मा नोङो माबा मा होनो मोनजायाबो मायाबो गारामा सानायाव गगा मोननायाव नै मा संखोथाय बिमाया बे ओंखाम ओमफ्राय नैबेबा मा मा मैद्रु ना मायो आंथ' इखौ दा जायाबा थानोबो हानाय नङा गगा मोनबाबो मुला मैद्रु आलु संदों नै बिमाया जि गोथाव मोदोमखाबाय आयु ओमफ्राय आं बोरै जायालासिनो थानो हानो बेखौ इसेबाबो जाथारगोन आङो
ओमफ्राय नैबेयावबा मा दङ मैखुन लोगोफोरनो आंनि फेभरेट मैखुन एवदों दुन्दिया गोरलैजों मोदोम फबथारबाय मैखुन भाजा ओमफ्राय मुलाजों आलु मैद्रु जानोसो लुगैबाय आं ओंखामखौनो ओंखामा मोनबा जाखानोसैबो जमानो सर बिसनाया नै बेयावबो बे ब्लेंकेट आलाय सिलाय ओमफ्राय बै गंसेयावबो बेयाव आंनाथ' आलाय सिलायसिनसो नै स्टेन माबा माबि बेयावनो दंजोबो ओमफ्राय नै लोगोफोर दायो जाखानोसैबो आरोना एकदमबारे गुदुं गुदुं जायाबा गारामा सानाय गगा मोननाया माबायाना दा जों हासबेन्डजों आंजों जाग्रोनोसै आरोना ओमफ्राय नै दै गुदुं लाखाबाय नोंथांमोनाथ' नुखाबायानो जाहोना दिनैनि मैद्रु संदों मुला मैद्रु आलु दहायनो देखायखाबाय आङो ओमफ्राय नै बिथिंजा बियो मैखुन आरो आंनि फेभरेट दा जानोसै ओंखामाबो गुदुंखा नै दासोल' मोनदों आरोना बिमाया खुरना हरग्रोबाय जों सानैनो बिराद टेस्टि जाखादों मैखुना ओमफ्राय आं मैद्रुखौ बिमाया जानो होआखैमोन ओमफ्राय आं बोरै जायालासिनो थानोना मैद्रु होनबाथाय इमान टेस्टि बेबो मुला गोरलै गोरलैबावसो जानोसै जानो होआबाबो मा बानलु सिब्रु लाबोनाय एसेमान बानलु सिब्रु एसेमान लाबोनाय बानलु सिब्र बिमाया इसिङावसो दं ओमफ्राय आं नैबेयाव लाबोना जाफैदों नालाय ओंखामखौ खोनायाखै मुला गोरलै नालाय जा टेस्टि जाखादों मुला मैद्रु मैखुन एवनाय ओंखाम गुदुं गुदुं मा नांबावगोन ना लोगोफोर अखा हानाय बोथोराव आलुखौबो ज्रो ज्रो थारदों बिमाया मैखुनाव हा ओमफ्राय लोगोफोर जाबाय थाग्रोनोसै ना आङो